बे समाव जोंनि खावलायनाय बायदि नुजाफैनो हानाय मिडियानि सोद्रोमा नोंथांमोनसिम अननाय सिबिनायखौ गिबियाव बावग्रोबाय आरो गासैबो बे मिडियाखौ नायगिरि जाय बिथांमोना नुजाफैदों बेखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय जोंनि निउसआवहाय डिलेट लानाय केन्डिडेट बिथांमोननि जानानै आं गिबियावहाय अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरबाय। दिनैहाय जोङो बेवहाय मिडियानि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ जोङो फोरमायनो थाखाय ज' जादों। जोङो बेवहाय निउसआवहाय जोङो डिलेट लानाय केन्डिडेटफोर जायफोरो थांनाय बिटिसिनि एलपि आरो इउपि टेट रिक्रुटमेन्टआवहाय जोङो एप्लाइ खालामदोंमोन। दा जोङो बाहाय गोनांथार माखासे खोथाफोरखौ जोङो दा बुंथिनांगौ जोंहा दं होननानै जोङो सानदों बे समावहाय। बेखायनो आं थोंजोङै माखासे खोथाफोरखौ गोनांथार खोथाफोरखौ बुंनो आङो सिगांबाय। गिबियावनो जाहैबाय जोङो बाख्नायनांगोन मानाव गेदेर CM जोंनि बिटिआरनि CM सारखौहाय। बिथांनि मेंनाय गैया बानाय गैया जागायजेननायनिफ्राय गावनि जिउ मोनसेखौ आगोमा जिउ मोनसेखौ जाथिनि नामाव बाउसोमनायजों लोगोसे गुबुन गुबुन जाथि हारि माहारिफोरखौ लानानै गेदेमा मोनसे सानस्रि मिशन भिजनफोरखौ लानानै जेबायदि हाबाफारि मावगासिनो दङ, बयनिबो मोजांनि थाखाय, समाजनि मोजांनि थाखाय, गासैनिबो मोजांनि थाखाय जे खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ जोङो बाख्नायनांगोन। जोंनि गासिबो थांनानै थानायनि गोनांथि फारफ्रोमबो बिथिङावनो बिथाङा बाद होआखै। सोलोंथाइखौ गुदि लानानै रांखान्थि, समाजखान्थि, धोरोमखान्थि, हारिमु, राव, थुनलाइ बेफोरखौ गासैखौबो नोजोर बोनानै मोनफा मोनफायैहाय माने जौगानायनि खामानिखौ मावगासिनो दङ। बिनिनो एग्जाम्पल हिसाबै जोंहा टेट रिक्रुटमेन्ट, जाय बावैसो सिगां एलपि आरो इउपिनि थाखाय जोंनाव बिटिसिआवहाय टेट रिक्रुटमेन्टनि थाखाय एडभार्टाइजमेन्ट होदों आरो फोरोंगिरि थिसनथाइ हाबाफारिखौ लाफुंनो खोब खम समनि गेजेरावनो लाफुंनो थाखाय जेरैबायदि हाबाफारि लादों, बियो खोब जोंनि थाखाय बाख्नायथाव आरो जोङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरो। नाथाय नैबे खोथाखौ जोङो खावलायहरनो सानो CM सारजों लोगोसे जोंनि सोलोंथाइ बिफाननि मानगिरि डाइरेक्टर सारजों लोगोसे गासिबो अफिसियेलि मावफारिया बिथांमोननिसिम आरो सरकाराव थानाय गासैबो बिबाननि गेदेमा बिथांमोननिसिम जों बेखौ खावलायनो सानो, जोंनि निउस केन्डिडेटखौ जों दासिमाव खबर मोननाय बायदिब्ला निउसआव जायफोर डिलेट लादों बिथांमोनखौ जोंखौहाय एबारनि मेरिट लिस्टआवहाय माने गालांनाय बे खोथाखौ जों सुलुंनि गेजेरजों जों मिथिनो मोनदों। बेखायनो जों गोसोआव जोबोद दुखुजों फोरमायनायजों लोगोसे खावलायनो सानदों, जोंखौ जाहाथे बिदि अन्याय खालामा, जोंखौ जाहाथे बिदि माने जोंनि गोसोआव आघात होआ, बेखौ जोङो खावलायनो सानदों। मानोना जों निउस केन्डिडेटनि थाखाय सुप्रिम कर्टनिफ्राय लानानै जोंनाव ल' एन्ड अर्डार आयेननि माखासे तथ्य पातिफ्रा दङ। गेबें लामाखौ जोङो थार बिजिरनायखौ जोङो होदों। दा बे बिजिरनाय बायदियैनो जोंहा माबायाव अल इन्डियायावनो जोङो माने टिचार रिक्रुटमेन्ट फ्रेश रिक्रुटमेन्टआवहाय जोङो एलिजिबोल जाबाय बा जोंनि सार्टिफिकेटआ भेलिड जाबाय, बेखौ सुप्रिम कर्टआ होदों। जायफोर बिथांमोना इन सार्भिसाव दङ बिफर 10 तारिख 8 मार्च 2017 बिनि सिगां जायफोर जयेन जानाय इउडाइस क्लियारफोर बा जायफोर इन सार्भिसाव थानाय बिथांमोना माने फ्रेश टिचार रिक्रुटमेन्टआवहाय भेलिड जाबाय बा एलिजिबोल जाबाय, बेखौ फोसावना होदों। बे उसिलायैनो जोंना स्टेट गभर्नमेन्टआ बेखौ इनिसियेटिभ लादों आरो DEआ थांनाय 17 जुन 2025 मायथाइयाव नै बावैसो एसे सिगां माने जोंनि थाखाय मोनसे नटिफिकेसन हगारना होदों जे निउसनि केन्डिडेट, जायफोर निउसनि केन्डिडेट बिथांमोना माने नैबे डकुमेन्टसफोरखौ नैबेहाय दङ लेखा हगारनाय, नैबे डकुमेन्टसफोरखौ जायफोरा होनो हागोन, इन सार्भिसनि सापर्टिं थानाय डकुमेन्टसफोरखौ जाय केन्डिडेटफोरा मोजाङै मोजां होनो हागोन, मोजां भेरिफिकेसननि गेजेरजोंहाय माने सिलेक्सन जागोन, बेखौहाय रोखा फोरमायथिना होदों DEआ। आरो
कर्ट जोंनि हाइकर्टनिफ्रायबो लिगेल मोनसे अपिनियन जोंनि बिटिसि बा बिटिआरनि डाइरेक्टर सारनिसिम लिगेल अपिनियनखौबो हरदों। थर्ड पार्टिया जोंनि आखायाव दंजोबो, नैबे जिपि सारनिसिम हरदों, बेबो जोंनि आखायाव दङ। दा जोङो मिडियानि गेजेरजोंहाय जोङो खोन्थागोन बेखौहाय प्रुफ हिसाबैहाय। दा बे हिसाबैनो जोंहा बिटिसिआ जिहेतु आसामनि सिङावनो दं हिसाबै जोंहा बिटिसिनि माखासे नटिसफोरखौ बा बिटिसिनिफ्राय ओंखारनाय माखासे खान्थिफोरखौ फल'आप खालामनांगौ जायो। बेखौ भायलेसन खालामाजासे बेखौ फल'आप खालामनानै जोङो सोलियो। दा बेबायदिनो जोंना माने बेखौनो सनमान होनानै, ल' एन्ड अर्डारखौ सनमान होनानै आरो DEनि जे नटिफिकेसन ओंखारदों बेखौहाय आखायाव लानानैनो जोंहा माने टिचार रिक्रुटमेन्टआवहाय टेट LP UP टेटआवहाय माने एनेक्सा डिखौ जोंनि थाखाय बानायना होदों। एनेक्सा डियावहाय गासै 6-7थासो डकुमेन्टफोरखौहाय माने होनांगौ, लिगेल डकुमेन्टसफोर, एटेन्डेन्स कपि, माबायावहाय जेनेबा सिगनेचार एटेन्डेन्स टिचारफोरनि बै समनि आरो बिफर जेनेबा 10 तारिख 8 मार्च 2017 बेनि सिगां जाय जइन जानाय बिथांमोननिफ्राय बेबायदि डकुमेन्टस मोजां क्लियारि बिदोंमोन। इउडाइस रेकर्ड बिदों, ओमफ्राय एडमिसन रेकर्डस एन्ड स्लिप्स निउसावहाय डिलेट लानाय बेनिखौबो बिदों। बे सार्टिफिकेटखौ जायफोरा मोजाङै होनो हागोन बेखौ मोजां भेरिफिकेसननि गेजेरजोंहाय माने सायख'नाय जागोन। बेखौहाय जोंना बिटिसिआ इनिसियेटिभ लानानै दाख्लैहाय टिचार रिक्रुटमेन्टनि सिकिउरिटिनि मोनसे कमिटिया मोजाङै मोजां बे खामानिखौ मावफुंलांबाय। दा जोंनि भेरिफिकेसना मोजाङै मोजां जालांबाय। नाथाय सिलेक्शननि बेलायावहाय जों गोबां खेब जों टाच खालामदोंमोन, अफिसियेलि नन अफिसियेलि जों बिराद थांनानैबो खबर लाहैदोंमोन। माखासे हाबि जाबि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों, माखासेया पजिटिभ मालाबा नेगेटिभ बायदिसिना जोङो अफिसियेलि नन अफिसियेलि खोथाफोरखौ जों खोनानो मोन्दों। बेनि नटिफिकेसन जोंनि सायावहाय जेबो ओंखाराखै, जेबो अर्डार जोंनि सायावहाय बिटिसि एडुकेसन डाइरेक्टर अफिसनिफ्राय ओंखाराखै, बा जोंनि सायाव क्लियार जेबो गैया निउसखौ जे लानाय नङा बा लाया बेबायदि खोथा जेबो ओंखाराखै। नाथाय गेजेर समावहाय निउसनि लासिगोन बे खोथाया क्लियार ओंखारदोंमोन आरो फिन आरो बे खोथायानो माने गिदिंफिननानै निउसनि केन्डिडेटफोरखौ लानाय जानाय नंला, बियो रोखा मोनसे खोथा ओंखारदों। जों जायफोर सोद्रोमाफोरजोंहाय कन्टेक्ट जादों, जायफोर सोद्रोमाफोरजों जों रायज्लायनो मोन्दों, बिथांमोननिफ्राय जों बेखौ क्लियार काटै जोङो मोन्दों आरो। दा बेवहाय जोंहा खोब दुखु नांनानै जोङो दा खावलायहरनो सानो जाहाथे बे हाबाफारि जे टिचार थिसननाय बे हाबाफारिया जेरैबायदि मोजाङै मोजां ल' एन्ड अर्डारखौ रेसपेक्ट होनानै माखासे सिस्टेमफोरखौ फल'आप खालामनानै जेबायदि सिकिउरिटिनि कमिटि बिथांमोना मावफुंबाय, भेरिफिकेसन खालामबाय, रिजाल्टनि समावबो जाहाथे मोजाङै मोजां मेरिट जे लिस्ट खालामगोन बेवहाय माने जोंखौ गालाङै खुनु जेबो माबाबो गैया, सोंथिबो गैया। जोंनावहाय गासैबो थर्ड पार्टि दंजोबो, जोंखौ खुनु माबा इलिगेल दङ बा माबा मोनसे माबायाव दङ बिदि नङा। जोंना क्लियार, जोंखौहाय जों क्लियार खालामदों, आयेनानो जोंखौ क्लियार खालामना होदों आरो बेखौ फल'आप खालामनानै जोंना इडुकेसन डिपार्टमेन्ट आरो गभर्नमेन्ट, स्टेट गभर्नमेन्ट आरो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौहाय इनिसियेटिभ लानानै बे खामानिखौ मावफुंदों। दा बेबायदिनो जों बेखौ हास्थायो मोजाङै मोजां जों बे हाबाफारिया जाहाथे जाफुङो। नाथाय बेजों लोगोसे बेखौनो खावलायहरनो सानो, बे हाबाफारिया जुदि मोजाङै मोजां जाफुङाबा, जों निउस केन्डिडेटफ्रा जुदि बन्सित जानानै थानांगौ जायोब्ला, मेरिटआव जुदि गाखोआबा, जों बेनि सायावहाय एसे साननो गोनां जागोन। जोंनि बिखायाव आघात होनाय जागोन आरो आघात होनायजों लोगोसे जों बे आघातखौ आघात हिसाबै लानाय नङा। जोङो फैबाय थानाय समावहाय जोङो बेखौ आयेननि आवथायावनो थानानै जोङो माखासे हाबाफारिखौ जों लाफुंनो गोनां जागोन। खुद्रि सारनाय हाबाफारि बायदिसिना जोङो बोराबनाय हाबाफारि आरो आयेनखौनो जोङो आयेननि आवथायाव थानानैनो जों मा खालामनांगौ, केस सालायनांगौ बा केस सालायनांगौ, मा खालामनांगौ, जों बे हाबाफारिखौ जोङो मावलांनो जोङो रेडि। बेखायनो गुरैयै खावलायो सारमोनखौ, गेदेमा जायफोर बिथांमोना माने बे हाबाफारिजों जुरित दङ बिथांमोनखौ गुरैयै खावलायो जाहाथे जोंनि सायावहाय अननाय जाया। जों बहुद बोसोर माने प्राइभेट स्कुलाव मावबोबाय, बहुद बोसोर, जों 10 बोसोर, सोरबा 8 बोसोर, सोरबा 12-15 बोसोर जाबाय। जों जेन्युइन केन्डिडेट, जोंहा इन सार्भिसाव थानाय, जोंनि थाखाय जे माने इन सार्भिसावनो जोङो जेन्युइन भाबै जोङो माबा थाबोनानै बेबायदिसिम जों दासिमबो स्कुलावहाय जोङो मावगासिनो दङ। जोंनावहाय दरमाहाखौ बुंनो थाङोबा खोब लासिंसिं, जों बहुद दुखुनांथाव आरो बिखा गावो। जोंबायदि जेन्युइन केन्डिडेटआ जोंनि थाखाय जे ल' एन्ड अर्डारा क्लियार खालामनानै होबाय, इन सार्भिसाव थानाय बा मोनथावथाव जेबायदि माबाखौ जोंनि थाखाय होबाय, बे मोनथावथाव जुदि सुबिदाखौ जों मोनाब्ला बेवहाय जोंहा खुद्रि सारनाय जागोन। जों दा बहुद इमसनाव दङ।
जोंनि इमोशनजोंहाय जाहाथे गेदेमा बिथांमोना गेलेया जाहाथे जोंखौबो बुजियो अनखांनाय फैयो मोनसे खोथाखौ आङो बेनि गेजेरजों क्लियार खालामहरबावनो सानदों जे इशु डेट आरो कर्स अफ कमप्लिट बेनि एसे जोंनावहाय कनफिउसना सोलिगासिनो दङ बेयावहाय जोंहा कनफिउसना जाहैबाय कर्स अफ कमप्लिट जोंनो सुप्रिम कर्टआ जोंनि ल' एन्ड अर्डारा जोंनो इन सार्भिसाव थानाय आरो कर्स अफ कमप्लिटनि खोथाखौ रोखा फोरमायथिनानै होदों बिफर जोंहा मा होनो एप्रिल 2019 2019 मायथाइनि एप्रिलनि सिगांनो बिफर माने कमप्लिट जानाय जानांगौ होननानै बुंदों दा जोंना बाहाय रोखा दङ जोंनि रिजाल्टआ मार्च 2019 मायथाइयाव जोंनि रिजाल्टआ आउट जादों डेट मिन्स बेखौ बुजायो दे माने जोंनि कर्सआ कमप्लिटआ जों कर्स कमप्लिट जानाया जोंना मार्च 2019 मायथाइयाव जों कर्सखौ कमप्लिट जादों नाथाय इशु डेटनि खोथा फैदों इशु डेटआ जोंना कर्सआ सिगाङावनो कमप्लिट जादोंब्लाबो 22/5/2019 मायथाइयावहाय बेखौ जोंनो इशु खालामनानै हरदों निउसआ बेखौ जोंनो इशु खालामनानै हरदों बे इशु डेट आरो नैबे कर्स अफ कमप्लिट जोंनि टिचार रिक्रुटमेन्टआव बेखौनो बिदों जे 1 थारिख एप्रिल 2019 मायथाइनि सिगां माने कर्सआ कमप्लिट जानाय जानांगौ बेखौ बिदों दा जोंना अलरेडि मार्चआवनो जोंना कमप्लिट जाबाय ओमफ्राय बिनिया जोंना एप्रिलनि सिगां होननानै बुंदों दा जोंनि इशु डेटखौ नायनानै एसे थेलेमेले खालामनो नागिरनायखौ जों खोनानो मोन्दों जों नुनो मोन्दों नैबे 22 थारिख डेटखौ लानानै आरो बियो जाहैबाय मेआवहाय इशु जानाय दा बिनाया जोंना एप्रिलनि सिगांनो कमप्लिट जानायखौ बिदों दा जोंना इशु डेटआ बे खिन्थु जोंना कर्स अफ कमप्लिट जाय ल' एन्ड अर्डारजोंहाय मोजां सापर्टिं हिसाबै जोंहा सुप्रिम कर्टआ जोंनि थाखाय अर्डार होनानै होदों बेयो जाहैबाय जोंना जेनेबा बिफर माबा जानांगौ जोंना कर्स अफ कमप्लिटआ 1 एप्रिल 2019 येस औ जोंना मार्च जों दा बेखौ कर्स कमप्लिट खालामदों मार्च दाननि 2019 मायथाइयाव जों बेखौ कर्सखौ कमप्लिट खालामदों बेखौ जों क्लियार खालामना हरबाय जाहाथे बेवहाय गोनो गोथो जाया रावबो बेवहाय कनफिउसन जाया आरो बेखौ लानानै जाहाथे जोंनि सायावहाय माने अन्याय जाया जोङो जाहाथे न्यायखौ मोनो जोंनि मोननांगौ जे बेखौ मोनो मेरिट जायफोर मोननांगौ बिथांमोना मोनगोन जों मोनथारनांगौ बे नङा खिन्थु जायफोरा मेरिटआव गाखोगोन बे बिथांमोना जाहाथे मोनो बा जबखौहाय बा बे फोरोंगिरि साख्रिखौ मोननो हायो जों बेखौहाय गुरै खावलायहरबाय